सिलसिली हुई दूर तक दरमिया तो फासले हुई नों गवाथ' गवालाय नों आंजों गवा नों गवाथ' आंजों मानि लोगो साला नों मोजाङै हिनजाव खारबायना लोगोजों लोगो मानो बुजिया मानो गोदान एथ' खस्थ'यै सासे मोनदोंमोन आं गोसथोनाय साला नोंनि थाखायनो खारबायना बियो नोंनि थाखायनो खारबाय मोजां नङा नोङो नों सिन्था खालामनाङा मिथिबाय साननानै ला नोंनि ग्रह आरो बैनि ग्रह मिलाया मिथिबाय ओंखायनो बिदि जादों जानला मोनला बुंबायलै नोङो आसलते हिनजावा बारा साइसआनो गैखाया उनथिं नायदोंथ' आङो उनथिं साइसआनो गैया आंनि हिनजावखौ उनथिंबो नायबावदों नोङो नायदोंब्रा उनथिंबो नायदों आसलते साइसआनो गैखाया उनथिं सिगांथिंल' एसे मोजांमोन नों गोदानखौनो मोनगोनथ' आं दं नायगासिनो खामोन आङो नोंखौ दहायनिफ्रायनो लाजिनो रोङै न'ल' मोनहैगोथोंसै नोङो लाजिनो रोङै मानसिनि गियानाखि बिदि जायो मैगंखौनो नोंहा बिसिनावबो मोनबाय आरोखि हाबाब मैगं बायनायलाय मा जाखो जेराव मोजां नुदों बाव बायबाय बाहायलाय मा हिनजाव हौवानि फाराग दं मा नोंहा बे हौवाफोर फाननायखौ मोजां नुथारा आरो बे हिनजावफोर फाननायखौल' गुमै होननायखाय मोजां मोनथारो आरोखि नोंहा मैगंखौ मोजां नुबाय नालाय बायबायब्रा बाहाय हिनजावनि मा खोथा दं न'ल' मोनहैगोथोंसै नोङो नोंखौ न'आवसो मोनहैसिगोन आङो थेफ्रा नोंनि जुलिनि रादायाव आसोल अर सुनानै होग्राया बिसोर सानैयानो नङा होमबा नों मालाय बिसोरखौ ओरैनो हगारसै बाथ्राया सैथो आंनि सनानि देना लुनो नागिरनायाव अर सुना होग्राया बिसोर सानैयानो आंथ' बिसोरखौ ओरैनो हगारनो हानाय नङा होनबालाय माथो मोखां नायबावदों थांदो बिसि फिसाय सानैखौबो बारसिनदो मस्रायथार सानैखौबो आंखौ जाम्बा नुदों बिनि बिसिया गावनि फिसायखौनो बुयोब्ला आंखि बेखौ बारसिनो हागोन दे होमबालाय मोनसे खेला गेलेदिनि खिन्थु जाय जेनो बे देरहाग्रानो जौ लोंहोनांगोनलै हैद माबायदि खेलालै बेलाय खेलाब्रा बेसोर बिसि फिसाय सानैखौ बुलायहोनांगौ मिथिबाय बेनि टेकनिकआ आंनाव दङ फैदोल' नोङो फै बाजाराव थांदोंमोन मैगं लायदोंमोन आदा मैया लाना बेरायनाया साबसिनमोनलै माया साबसिनमोन फालाय ए बाजै मैया आदा लाना बेरायनायखौ साबसिनमोन होनदां सोरखौ लानानै बेरायामोन बेलाय हरलाय मनाया नोंनि आखला बिदिसो सेंग्रा गोरलै नै लाजिनो रोङै आच्छा आं मैया सोरखौ लाना बेरायालै आं माला सोरखौ लाना बेरायनायनि खोथा बुंदों आं बुंदों नों लाना बेरायनाय मना माने मैया नों बाजाराव लाना बेरायनाय मनाया बारा साइसिनमोन होनदां नैबे थिग नङा आं मनाखौसो होनदों आदा बे खोथाखौ सिगाङाव बुंनो हायामोन नामा नों साला बेफोरबायदि मानसिनि थाखायनो सैमायाबो आंखौ साइडबो होला नुसनला लामाखौनो हगारनो होला मासदिनि साला बुजा नामारोथ' बियो एबाराव आंनि फाला सरफोर हलै आफा जै जाथों थेफ्रा बिसोर सानैया आंखौ बुनायनि खायदा मारिदोंथ' एबार गवा गावसोरखौनो बुनायनि खायदा खालामसै आंबो र' फंबाय थेफ्रा नोंखौ लोगो हमबाय हामबाय दे हनै रायलायखादो नोंबाजों मा रायलायनो होनामोन मा खोथा मा रायलायनो बुंदो फुरा फुरि खुनु बाखि दादों रायलायखादो खोन्थाना लाखा मा खोथा बेलाय देलाय बुंनाय नै जोंना थेफ्राया नोंनि नोंनानावखौ फसायोनो मा हाबा लाथारनो आरो मोनाब्ला लानानै खारबावनोसो होनबावदों बियो
नों थगायनानै हिनजाव लानो नागिरनाय मानसिया आरो आंनि बिनानावखौसो लानो नागिरलायबावदों नोङो नोंनाव बेबायदि गोहो दङ नै माबा नोंनानोखौ हराब्ला फेसबुकआव भाइरालसो खालामबावनो नागिरदों बियो मा आंनि बिनानावखौ भाइरेल खालामग्रा नोङो नोंनि आखला बिदिसो आइदै आइदै जाम्बा थेफ्राया र' जिरायना लोंहोनांलायबाय आंखौ जाम्बाया जाम्बाथारलै बे थेफ्राया बिराद जाम्बा ओरैनो थगायजानानै आंखौ लोंहोलाबायनांलाय बे जाम्बाया थगायजालायबाय आंजों अनेक हायले आं बिदिबो थगायनो आजिखालिनि सेंग्राफ्रा खालि लोंनायल'सै लोङै जायै न'फ्राव दावराव-दावसि खालामनाय बिमा बिफाजों दावराव-दावसि खालामनाय बेल'सो मा होनदों नों मा होनदों हा ओरै फैलाय ओरै फै गसं दलर गसं मा होनदों नों आदा मा होनदों आं होनदों आजिखालिनि सेंग्राफ्रा लोंनाय जानाय खालि दावराव-दावसि खालामनायल'सै बेखौ मोनथिगौ नों साला आंखौसो बिदि बुंलायबावदों नों बाथ्रा र' खेलायदों आंजों खेलायदों बाथ्रा आं नोंखौ मा होना हनै आंनि आदानि फिसालाया जौ लोंनानै बाइक बिदों बिफाखौ बुदों बिदानि फिसाला बेखौनोथ' सिदा खिन्थाबानो जायोना बेखौनो आजों बुंलांबाय सरि जानला मोनला खोथाफोरखौबो खोनासंजोबा मोसौ साला डेन्जारलै बे रायनायाव मास्टार साला सिनामाव बायदि मोनदोंमोनला रादामोन एसे लोंलायसैलै दंना गैयाब्रा आराले न'आबो सोरनि जा खोनाया खोमालै मानसिया हेसो सुटिं नामालै होद मा सिनेमाब्रा नै माथो नोंबो दङ शुटिंसो होनदों नोङो शुटिं नङाथ' बियो मोनथिगौ नोङो जों बबे जायगायाव दङ बेलेग रायजोआवसो दङ जोङो हाग्रायावसो दङ जोङो हाग्रानि मानसिफोर नों हाग्रानि मानसि होद सिनेमायावसो नुयोमोनथ' बिसोरखौ दिनै मोगथाङावनो नुबावबायसो माथो मानसिफ्राबो नुनाय बायदिथार गोजोनबाय आदामोन नोंसोरखौ लोगो मोननानै गोजोनबाय बर' रोङा जाम्बा बिसोरो आंबा दहाय रायलायखांबाय जेबोखौनो बुङा सिरिसो थाजोबो बर' रोङा होनबाथ' हारसा रोंगोन ना बिसोरो हारसा रायलायनांगौ र' नमस्कार दादा नमस्कार आपुनि आमाके केन' आनेसै बर'खौनो रोङाबा हारसाखौ रोङो नामा बिसोरो जाम्बा बाथ्राया बेबो सैथो होमबालाय हिन्दी रोंगोन बिसोरो हिन्दी रायलायनांगौ तुम हमको इधर मानो लाबोसे इंलिसखौनो रायलायबावदोंलै नोङो इंलिस अबसे आंबो बेयावबो मास्टारखा र' रायलायना दिस इज ए जंगल जंगल इज जंगल इउ आर ए मैन आई एम ए मैन व्हाट इज दिस आसलथे मानसिफ्रा बेंगासो खोमालै सानथ्रि गाहाय बिदिब्ला दिनैनि हाबाफारिखौ जागायदो जागोन महारानि खोनासं दिनै जोंनि रायजोआव सासे हौवा गोदान सायख'नाय जागोन बे हौवा गोदाना नैबे सानैनि गेजेरावनो जागोन मा हौवा गोदान होनखोब्रा आं बारा बुजिलायलाङासैलै थै जाम्बा बेखौनो मोनथियासै नोङो बै हिनजावा बिसिनि फिसाजो गानदांलै जों सानैनि गेजेराव सोरबा सासेनो हाबा होनो नागिरदों खिन्थु नों मोनग्रा दै आं लागोन नोंहा उनाव ला सानैबो सेंग्रायैनो दंखायो दाना
औ राजकुमारी सानैबो सेंग्रायैनो दं दहाय जों उन्दुनायाव नायखांजोबखाबाय थिगैनो दङ दे बिदिब्ला आफा नोंनो बासिदो सोर हौवा गोदान जागोन आरो सोर मोदायनि खाजा ओइ र' बे हौवा गोदान जागोनखौथ' बुजिबाय जोङो बे मोदायनि खाजायालाय माथो जाखो ओइ बुरबकफोर बियो आंनि फिसाजो आरो बियो बिनि बिमा नोंसोर सानैनि गेजेराव सासे बिजों हाबा जानांगोन आरो जाय जाया बियो मोदायनि बुलि जानांगोन साला फिसाजो थानानैबो बिमाजोंसो हाबा मोननैबो अपसनानो मोजां नङा आफा सासेया हनै थैखाबाय उदै हाफ्रुदो बिखाखौ सावनानै जानोसै बिखा सावनानै जानो होद जालालै दे बिदिब्ला आं आंनि हौवा जागोनखौ बासिनोसै नोंसोर सानैनि गेजेराव सोर आंखौ हाबा लागोन आगानसे बारायबो होनबालाय आंनि फिफा गोदाना नोंनो जागोन आं मिथियालै बोरै बिदि जाखो आं जेबोखौनो खेल गैया माने आङो हिनजावखौनो लाखाया बे जिउआव दे सानथ्रि गाहाय बिदिबालाय हाबानि थाखाय थियारि खालामदो जागोन महारानी बे हाबानि थाखाय बारग'नायनि लामाया मोनसेल' मिथिगौना नों फाग्ला जाबानो बिसोर हाबा लाखानाय नंखाया खुलुमबाय आदा खुलुमबाय माने मोनसे खोथा सोंनांगौमोन आदा नोंसिना बे महारानिया गावहा फिसाजोआनो दंखायो अब्लाबो सासे हौवा लानो नागिरदों खारना मा आदा नोंनो बिनि खानायखौ नांगौ बिदिब्ला खोनासं महारानी मानि सिन्था जादों आं नोंखौ सिन्था नुगासिनो दं महारानी सिन्था मानिथ' महाराजा बे रायजोखौ सोर बेंबावगोन नै आं थानायाव मानि सिन्था बे रायजोखौ आं बेंगोन आं थानायाव जेबो सिन्था गैया महारानी नों थैबालाय महाराजा ओरैनो नोंहा उदैयाबो देरखाबाय थैनोबो बावखाला होद महारानी रायजोखौ आं बेंगोन आं महाराजा थैब्ला आं दंना आं बेंगोन नङा नङा महारानी आं बेंगोन आं एसे साबसिन बे मानसिया बारा दुगैया रायजो बेंनायाव दुगैनायालाय मा लोब्बा थालायखो नोंसोर सिरि था र' दे महारानी नोंनो बुं बिदिब्ला मा राहा दं आफा आं बुंनोसै नामा आं हाबा जाबाबोथ' आंनि फिसाया राजा जानो हायोना नङा आइ जोंनि रायजोआव बिजामादैया राजा जानायनि नियम गैया फिसालायासो हायो हा बिदिबालाय फिसाला सासे खांबावबानो जाबाय बिदिबो हालालै आङो नोंसोरखौ मा बुंबावनो आंलाय बबे रावजों बुजायबावगोन आं नोंसोरखौलाय होनबालाय आयानो गोदान हाबा लाबावदों ना खारना बिदिसो होनबा ओइ फाग्ला बेखौ हमदो साला बेखौ हमदो आइदै साला नों महाराजा आं नङालै साला आंजों ओइ साला नों आंखौ मानो बुवा साला आं नङालै मानो थाफ्लियाव सायो होननानै मिथिदों लाबो लावथिया माबार साला आंजों बुजाफिन साला आंजों बुजाथारनांगोन नों दिनै साला आइ साला नां बुवाखैसो आं नङानो महाराजा मा आखल दिन्थिनाय जाखो बेलाय सग्रिबार हम बिसोरखौ आया अफ्रि बोहैनो थिनदोंमोन
मा जादों बे सोरबा फाग्ला दं नामा दं आंखौ माबा माबि खालामो ओइ द्र बे गला बियो बेखौ साला र' होथारनां आयु बे साला गुमा फाग्लाखौ बुथारथारनां गबसिम खानो लायगोमा फाग्ला ओइ साला